खुलुमनाय जासिहरबाय बयखौबो आंनि रुबुका ब्लग इउटिउब चेनेलआव। आं दिनै दाउ बेदर बनायनो नागिरदों। आं दाउ बेदरखौ माबायदि बनायदों नायलांबाय थादो बिदिब्ला। आसा खालामबाय आंनि भिडिअखौ स्किप खालामाबासिनो पुरा नायगोन होननानै। नै आं दाउ मासे लाबाय, ओमफ्राय बेखौ आङो रेडि खालामना लाबाय, नै गोदानानै लाबाय। नायलांबाय थादो दायो। नै आं दायो दाउ बेदरखौ बानायनो पियास, बिलाहि, रुसुन, तेजपात, फानलु गोरान, जालुक आरो मस्ला गुन्दै लाबाय। नै आं दायो कुकारावसो बानायगोन आरो दाउ बेदरखौ, बेनिखायनो आङो कुकारखौ गेसाव जानना होबाय। नै गरम जाबाय कुकारा आंनिया, बेनिखायनो आङो थावखौ होबाय आरो दायो। नै दायो थावा दुंबाय आरो एसेबां बाराद्राय दुंनाय समाव होनाङा, बांद्राय दुंनाय समावनो होनांगौ। नै आङो दायो जिरा होबाय आरो आङो दायो जिराखौ होबाय, ओमफ्राय आं तेजपातखौबो होबाय। नै तेजपात होबाय, ओमफ्राय बांद्राय लरायना होबाय आरो आङो। नै आं दायो फानलु गोरानखौबो होना होबाय आरो ओमफ्राय पियास होना होबाय। बेदर संनायावहाय पियासखौ बांद्राय गेर होबोला माने टेस्टआ मोजांसिन फैयो आरो बेनिखायनो बेदर संनायाव आङो पियासखौ आङो दरबा होदो आरो आङो बेयावहाय दरबा पियास होनानै आङो दाउ बेदरखौ संगोन आरो। नै आंनिया पियासआ बांद्राय गोजारोम जाबाय आरो बे समाव आङो नै रुसुनखौ आङो गथा होगोन। गथा होनोबोला माने आं दाउ बेदरखौ कुकारावहा आङो सिटि होगोन ना, होमबानियानो माने पुरा बेयो गलिखागोन आरो बिनिखायनो आं रुसुनखौ गथा होदों आरो। ओमफ्राय दायो नै आं मोजां बेबायदि एरना होबाय आरो। ओमफ्राय नै आं दायो बिलाथिबो होबाय, बिलाथिखौ होना होबाय आरो आङो। ओमफ्राय बिलाथिखौथ' गावनि दैया सोब ओंखारजोबनायसिम आं मोजाङै एवना लागोन आरो बिलाथिखौ। कुकार धाकोनखौ आं बेबायदि खोबना होबाय आरो। नै आं धाकोनखौ खुलिना नायबाय आरो नै बिलाथिया बेबायदि जाना दङ दायो मस्लादो। एसे रुइहांबाय, थेवबो आरो रुइबावनांगोन आरो बिराद मोजां रुइहोबासो माने मोजां जायो नालाय, ओंखायनो मोजां रुइहोगोन आरो। नै धाकोन खोबफिननोसै आरो आङो। नै आं आरो खनसे धाकोन खुलिनानै नायबाय आरो नै बेबायदि जानानै दङ दायो। मोजां बेबायदि पियास मस्लाफोरदो बिलाथिखौ मोजां मिक्स खालामनानै लानानै बनायनाय बेदरा बुहुद टेस्टआ गोथाव जायो आरो आं बेनिखायनो बेबायदि बानायो आरो। नै बेबायदि जाजासिम एवबाय थानांगौ आरो ओमफ्राय गेसनि फ्लेमखौ मिडियाम फ्लेम खालामनानै लानांगौ आरो। नै आरो दसे नांगोन आं खोबफिनबाय आरो नै दायो आङो मिट मस्ला पाउदार आरो धनिया पाउदार लाबाय आरो बेखौ आङो दैजों मोजाङै मिलायना लागोन आरो बेखौ दैजों मिलायनानै होबाला माने खामा नालाय, बिनिखायनो आङो बेबायदि दैजों एसे मिलायना लानानै होयो आरो। नायलांबाय थादो आं माबायदि मिक्स खालामनानै होयो। आं दाउ बेदरखौ बेबायदि सङो आरो गुबुनफोराबा माबायदि सङो, खिन्थु आं बेबायदि सङो आरो आं आंनि संनायखौ एसे दिन्थिलांबाय आरो नोंसोरनोबो। नै आङो खोबना दोननायखौ बोखारना नायबाय आरो दायो। नायदो माबायदि जाना दोङो, नै बेबायदि जाना दोङो आरो दायो। आं बेयावहा नै दा मस्लाखिनिखौ होना होनोसै आरो।
बानायनायावहा एसे गोबाव सम नाङो आरो खिन्थु बानायखांनानै जानायाव बिराद गोथाव जायो। सोरबाफोर बेबायदि बानायनानै जायाखैबा खनसे ट्राइ खालामनानै जाबानो जाबाय आरो बहुद गोथाव जायो माने। नै आं दायो मस्लाखौ होनायनि आरो खनसे दसे खोबना दोनबाय आरो नै दसे खोबना दोनखांनायनि उनावहा नै बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय आं दायो बेयावहाय नांगौ बायदि आङो संख्रि होबाय आरो दायो ओमफ्राय हालदैखौबो आङो नांगौ बायदि होनानै लाखानोसै आरो ओमफ्राय मोजाङै आङो मिक्स खालामनानै लाबाय आरो बेखौ ओमफ्राय आङो अरखौ मिडियाम फ्लेमावहा दोनना होदों हो मिडियाम फ्लेमावनो बेखिनिखौ नै दसे खोबफिनबाय ओमफ्राय खोबनानै आरो नै दसेनो खुलिफिनबाय आरो आङो खुलिना नायबा बेबायदि जाबाय ओमफ्राय एबार आङो नै बेदरखौ आं एबारसो होनोसै आरो नायलांबाय थादो। नै आं बेदरखौ होनानै लासै लासै मस्लाफोरदो मोजाङै मिलायबाय आरो आङो मिलायनानै आङो दायो बेखौ खोबनानै होनोसै आरो दसे नै आं दायो बोखांना नायबा बेबायदि जाबाय आरो बेदरा खनसे एरफिननोसै आरो आङो एरना होनोसै खनसे आरोबाव नै मोजाङै मिक्स खालामनांगोन नालाय बेदरनिफ्राय गावनि दैया ओंखारजोबागौमानि आं बेखौ एवबाय थागोन आरो आं दायो खनसे बोखांना नायफिनबावबाय नै दायो बेदरा गावनि दैखौ एगारजोब्बाय आरो नाय बेबायदि जायो आरो नै दायो बेदरा गावनि दैखौ एगारजोबनाय समावहा जोङो दैखौ होना होनांगौ आरो बिदि समावसो दैखौ होनांगौ आरो होमबानियासो दाउ बेदरा माने टेस्ट मोजां जायो आरो आं दायो नै दैखौ नांगौ बायदि होनानै मोजां गोदौ होनोसै आरो आङो दायो दै होखांनानै आङो खनसे खोबबावनोसै आरो नै जाथावना जाहांथारबाय आरो आं दायो बेखौ मोजां गोदौनो थाखाय खोबफिनबाय आरो नै आं खुलिना नायबाय बुरजा गोदौगासिनो दङ आंनि बेदरा न'नि दाउ नालाय जानोथ' बिराद गोथाव जाखायो नै बेबायदि जाबाय आरो दायो आं बेखौ कुकारखौ बन्द' खालामना होनसै आरो आं दायो आं मोननै सिटि होगोन आरो बेखौ आं मोननै सिटि होगोन 10 मिनिटसो गोदौ होनायनि उनावसो आङो कुकारखौ बन्द' खालामदो हो नै आंनिया सिटिया मोननै जाबाय आरो आं सिटि मोननै होदों आरो ओमफ्राय दायो आङो गेसखौ अफ खालामबाय आरो नै दायो आङो कुकारखौ दसे थान्दा जाहोनायनि उनाव आङो कुकारखौ खुलिबाय आरो खुलिनानै नायब्ला आंनि बेदरा नै बेबायदि जाना दङ आरो टेस्टि नुदोंना ओमफ्राय आं दायो बेयावहाय दुनियाखौ हाना लानाय दुनियाखौ होना होदों आरो नै दायो ओमफ्राय खनसे एसे एरना होनोसै आरो आङो नै आंनि बेदरा बेबायदि जाबाय आरो बिदिब्ला आंनि दाउ बेदर संनायखौ माबायदि नुखो हटेलाव संनाय बायदि नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आंनि दाउ बेदर बानायनायखौ एसेबाबो मोजां मोनदोंब्ला एसेबाबो मोजां नांदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो बाय बाय।